ना बे जोबोर मोजां जे जोंनो दिनैहाय मोनसे धोरोमारि गौथुमाव बर'नि धोरोमारि गौथुमाव भारतनि नखर मन्थ्रिया नुजाफैगोन बेनि गेजेरजों बर'नि धोरोमनि सोमोन्दै माने दिनै भारत सरकारा आं सानो निस्सय माने गोबां मिथिनो मोनगोन दिनै बाथौखौ मोनसे धोरोम हिसाबै गनायथि मोननो बाथौइजिम आलादा मोनसे सिनायथि मोननो बाथौ धोरोमारि गौथुम आरो बाथौ धोरोमजों सोमोन्दो थानाय गोबां सुबुंफ्रा नांगासिनो दङ आरो बिनि गनायथि मोननांगौबा RGI निफ्राय स्वीकृति मोननांगौ रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया आरो RGI जाहैबाय हम मिनिस्ट्रिनि सिङाव थानाय मोनसे डिपार्टमेन्ट हम मिनिस्ट्रिनि आन्डारनि गतिके हम मिनिस्टारा जुदि बिनि सायाव क्लियार काट माबा मोनसे आइडिया थायोबा आं सानो मालाबा माबाफोर जुदि कुइरि थायोब्ला हम मिनिस्ट्रिनिफ्राय क्लियारेन्स मोननायाव बहुत गोरलै जागोन आरो बियो बर'फोरनि धोरोमारि हिसाबै बा मोनसे गावहानो धोरोम दं धोरोम खान्थि दं बे बेलायाव मोनसे आलादा संबिजिदारि मोनसे गनायथि मोननाय सिनायथि मोननायाव माने सहाय जागोन होननानै आं सानो। सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।